लोगोफोर ना संनोसैलै आंहा नै ना नैबे ना खि एसे इखौ बाथोन जागोन आरो ओरैनो एसेबाबो केमेरायानो जालालै लोगोफोरनि ब्लार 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 जायो माबा संसै जायखिजाया नै टमेट' हाखाबाय सामब्राम हाना लाखाबाय हाइजें सामब्राम गुफुरबो जिरना लाखाबाय दा गोथाव संनोसै सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बानलु हाइजें फ्राय जाथारसै बानलु थाइसे लाबाय
बाय